बारो ताकारजला विधानसभा केंद्र मोसां बिसुची कलय बकबांमा बुध मार्चेन बाय त्रिपुराचिन महाराष्ट्र ताकि मुंबई त्रिपुरा मोथानि बकबांमा बुध मार्चेन बकप्लाई यंखा कबायमा मानि यागुलो जों दिनै 8 तारिख जों कप्लाई मानि मारिनो तयै सिनि पूर्व ताकारजला एडिसि विलेज जों दिनै विजय मिছিল खालायका जों जतन खाबाक्सा याप्रि बाक्सा खालायै सिनर गामि 4 पारा दङ मधुकुपरा पारा उजानिमै पारा ताई पौजराय पारा हानुराय पारा जों 4 पारा न तयै जों दिनै महाराष्ट्रनि दागि मावनो तयै जों खाथुं खाजा खालायै सिनि एमएलए बिसुजित कलय न कप्लाई मानि मारिनो तयै जों दिनै खाथुं खाजा खालायै जों जतन दंफालायजा सिनन मुसुंग तामि हंके ताबुगो सिनि गामि आमचयो गोबां मानसिनि ताकु बुकुराव ताबुगो सिनि महाराष्ट्रनि थांसानि तलाव ताइसिबिनि साथि तलाव खायमेयाखौ आबाहाय ताकु बुकुरनो जों ताबुगो खाबाय खुबाय जों कयो फायदि जों महाराष्ट्रनि थांसानि मारिव ताइसिनि त्रिपुरासानि मोथांजाग्रानि लामाव जों फायनानि बागै बनोबो जों खाबाय खुबाय आह्वान खायो ताइ जों यासाक सगनाय बरफ खायका हंके ताबुगो बनो जों अनुरोध खायदों YTF सेंट्रलनि वाइस प्रेसिडेंट आंनि मुंखौ अभिराम देब्रमा।